Hello लोगोफोर दिनै मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ सुर बरनाय थाबाय दिनै नभेम्बर दाननि 7 खालार आरो दिनैनि सानावनो सेबा थामहिनबा बोर्ड अफ सेकेन्डारि एडुकेसन आसामा फोसावगोन HSLC आरो AHM नि रिजाल्ट स' नोंथांमोनाबो बे स्पेशल HSLC एबा AHM आनजादखौ लिरदोंमोनब्ला अब्ला दिनै फुंनि 10 रिंगा जानाय लोगो लोगोनो सेबानि अफिसियेल वेबसाइटआव नोंथांमोना बे रिजाल्टखौ नायनो हागोन। कर'नानि जाहोनाव थांनाय बोसोरनि मेट्रिक आनजादखौ खुंनो हानाय जायाखैमोन आरो बेनिनो फरायसाफोरनि 6 दानारि आनजादनि मोननाय नम्बरनि सायाव बिथा खालामनानै HSLC एबा हाइ माद्रासानि फिथाइखौ फोसावनाय जादोंमोन। नाथाय माखासे फरायसाफ्रा बे फोसावनायनि सायाव गोजोननाय गैयै फोरमायदोंमोन आरो धरना बायदि फोसावदोंमोन। बेनि उनाव आसाम सरकारा आरो सोलोंथाइ बिफाना बैसोर बायदि फरायसाफोरनि थाखाय गोदानै स्पेशल HSLC एबा AHM आनजाद खुंनांगौ जादोंमोन आरो बे आनजादा थांनाय अक्ट'बर दानाव जादोंमोन। फैदो बेनि रिजाल्टखौ माबोरै नायनो हागोन नोंथांमोना आं बेवहाय स्टेप बाय स्टेप फोरमायनानै होनि। दिनैनि बे रिजाल्टखौ नायनो थाखाय सेबानि अफिसियेल वेबसाइटआव फैनो नांगोन आरो नोंथांमोना नोंथांमोननि मबाइलनि जायखिजाया मोनसे ब्राउजारखौ ओपन खालामनानै नोंथांमोना सार्च बाराव टाइप खालामनानै होब्लानो जाबाय sebaonline.org लिरनानै नोंथांमोना बेबायदि सार्च खालामनानै होयोब्ला सेबानि बे अफिसियेल वेबसाइटआव सफैनो हागोन। अब्ला नोंथांमोना दानिया बेयाव सफैनायनि उनाव एसे गाहायथिंजाय फैयोब्ला नोंथांमोना बिथिंजाय लेफ्ट साइडआव नुनो मोनगोन बेवहाय गोजा कालारजों नोंथांमोना नुनो मोनगोन HSLC AHM स्पेशल एग्जाम 2021 रिजाल्ट नोंथांमोना बेवहाय क्लिक खालामनानै होनो नांगोन। बेनि उनाव जेब्ला नोंथांमोना एप्लाइ खालामदोंमोन अब्ला नोंथांमोना मोनसे इउजार आइडि आरो पासवर्ड मोनदोंमोन अब्ला नोंथांमोना बेखौ बेवहाय एन्टार खालामनानै होब्लानो जाबाय। बेनि उनाव नोंथांमोना बेवहाय साइन इनआव क्लिक खालामनानै होयोब्ला नोंथांमोननि जे रिजाल्ट नोंथांमोना बेखौ डाउनलड खालामनानै लानो हागोन। थामहिनबा नोंथांमोननि जे मार्कशीट बेखौ नोंथांमोना डाउनलड खालामनानै लानो हागोन। नङाब्ला नोंथांमोना बेवहाय आं गुबुन मोनसे लिंक होनानै होदों नोंथांमोना बेवहाय नोंथांमोननि जे रोल नाम्बार आरो नोंथांमोननि जे रोल कोड आरो रोल नाम्बार नोंथांमोना बे मोननैखौ होनानै बेवहाय साबमिट खालामनानै होयोब्लाबो नोंथांमोननि जे रिजाल्ट बेबायदि गेवनानै फैगोन आरो नोंथांमोना नोंथांमोननि जे मार्कशीट बेखौबो डाउनलड खालामनानै लानो हागोन। स' बेवहाय मोननैनिबो लिंकखौ आं नोंथांमोननो डिसक्रिप्शनाव होनानै दोनदों। नोंथांमोना भिडिअनि डिसक्रिप्शन नायोब्ला बे मोननै लिंकनिफ्राय बे नोंथांमोननि जे रिजाल्ट बेखौ डाउनलड खालामनानै लानो हागोन।